जहर मुके ई रास्ता पहुंचला बयजोंबो अनसायजानाय फैला जे बरगयारिनि बिस सावथुना फिन आरोबाव गुबुन मोनसे हारिनि रावजों रिलिज मोनबावसिगोन। नंगौ फेग्रा मुवा बेसादफोरनि फारसे गोबां लाइमोनफोरखौ सांग्रांथि होनो हानाय बर'नि बिस सावथुनखौ आदिबासीनि रावाव दानस्लायनानै जहर सावथुनखौ रिलिज होसिगोन। गाबोन 10 रिंगायाव बाक्सा जिल्लानि दुमनि भवनाव बर'निफ्राय आदिबासी रावाव दानस्लायनाय जहर एबा बिस सावथुनखौ रिलिजजों लोगोसे स्क्रिनिं खालामगोन। दुमनिनि भवनाव दिन्थिफुंनाय लानायाव बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बाहागो लागोनखौ मिथिहोयो। लोगोसेनो आदिबासी हारिसानि गोबां दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा बे दिन्थिफुंनाय समाव बाहागो लागोन होननानै सावथुन दिहुनगिरि फैला जे बरगयारि बिथाङा जोंनिसिम मिथिहोदों। महान आयो apa माने तुहरीगिरी मोरम नाले जहर ये जहर मुके ई रास्ता पहुंचला संजय रिकामी ना जेते बाती मात्र 15,000 से एतो टाका से माल नहीं भेटाल लगा तो आगे के बाकी छुटका नहीं होए आज माल नहीं पाबे जा। मिस्टर बाबुल राउत के बेटा घरे है कि नहीं के